हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां आरो थुलुंगाथाव सासे सुबुंनि सोमोन्दै नोंथांमोननो बाहाय दिन्थिनो लानाय जादों। जे बेहा जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन जे बिथाङा तामुलपुरनि गेरुवानि आरो बिथाङा गावनो बुंथिना लादों आरो बिथांनि मुङा जादों कृषि रामसियारि। नोंथांमोनहा अदेबानि खौराङाव नुखाबाय जानो हागौ। जा बिथां कृषि रामसियारिया दा आसाम बुक अफ रेकर्डसआव गावनि मुंखौ लाखिनो हादों सावगारि आखिनायनि गेजेरजों। आरो बाहाय सावगारि आखिनायनि गेजेरजों बिथाङा जे देग्लाय 2021 मायथाइनि जिहेतु आसाम बुक अफ रेकर्डस बेयाव बिथाङा गावनि मुंखौ फारियाव दोननो हानाय जाबाय। बेनि थाखाय कंग्रेचुलेसन बावहरबाय। आरो बे जिहेतु लाखिनो हानाय बेयो जोंनि साफ्रोमबो सावगारि आखिनो मोजां मोनग्रा फरायसाफोर आरो सावगारि आखिगिरिफोर बेजों लोगोसे गासै बर'फोरनि मोनसे गेदेर थुलुंगाथाव आरो बाख्नायथाव हाबाफारि बिथाङा लाबोना होफैदों। बिथांनि थाखाय जोङो साबायखर बावनांगोन। दा बिथाङा खौराङाव जेरै फोसावदों, दा बाहाय नुनाय बादिब्ला बिथाङा थांनाय 2021 मायथाइनिनो जुन दाननि 27 अक्ट'आव बे बान्थाखौ एबा बे गेदेरथार हाबाफारिखौ बिथाङा मोननो हानाय जादों। आरो बेयो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बादिब्ला बिथाङा नेक्स्ट लेभेलाव बिथाङा दासिमबो इन्डियान बुक अफ रेकर्डस आरो एसियान बुक अफ रेकर्डस बेयाव मोननो हानायनि एबा बे बान्थाखौ मोनहैनो हानायनि मोनसे नाजानाया सोलिगासिनो दङ होनदों। बिथांनि थाखाय बे गेदेरथार हाबाफारि एबा साननायखौ आरोबाव खेबसे जोङो बाख्नायनांगोन। बेनिफ्राय बिथाङा गासै अन्थाइनि सायाव माखासे गोबां गोनां सावगारि आखिनायनि गेजेरजोंहाय बे बान्थाखौ एबा बे बिबानखौ मानखौ मोननो हानाय जादों। जेरैहाय बाहाय बिथांमोनहा होनाय जादों जे बाहाय दङ नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों जे इन्डिया गेट, ताजमहल, लटास टेम्पोल, रेड फर्ट, जन्तर मन्तर, कुतुब मिनार आरो बेजों लोगोसे भारतनि माखासे गेदेमाफोर जेरै महात्मा गान्धी, भगत सिं, जवाहरलाल नेहरू बायदि बिथांमोननि सावगारिखौ आखिनायनि गेजेरजों बिथाङा बे आसाम बुक अफ रेकर्डसआव गावनि मुंखौ लाखिनो हानाय जादों। दा बेखौ जोङो फोसावनानै होथारनांगोन। जोंनि मानसिफ्रा जों फोसावनानै लायाबा, जोङो हाइलाइट खालामनानै लायाबा गुबुनफ्रा जोंनि बेबायदि गेदेमा एबा माबा मोनसे एचिभमेन्ट मोननाय बिथांमोननि सायाव मेगन गोलैस'आ। नोंथांमोनाबो बे बाथ्राखौ मिथिगौ। बेखायनो जेसेबां हायो हाइलाइट खालामनानै हो नोंथांमोनहाबो। बेखायनो नोंथांमोनखौ हाजासे भिडिअखौ शेयार खालामनो बा खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।